बेरगावआव दुलाराय बर' हारिमु आफादा बैसागो मेथाइ दामजु आरो मोसामुनि सायाव मावबादा लादों। बेरगाव महकुमा तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि जथाय बानजायनायाव 1 एप्रिलनिफ्राय 5 एप्रिलसिम सानबानि हाबाफारिजों बैसागु मेथाइ, बैसागु मोसानाय आरो बैसागु दामनाय देनाय आगजुनि सायाव फोरोंथाय मावबादा लानाय हाबाफारिया दिनै थुंगेबाय एबा जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारियाव दिनैनि बेरगावनि हारिमु नयंआव गेवलां मेल हाबाफारिबो खुंनाय जायो। बे गेवलां मेलावनो बाहागो लायो बेरगाव महकुमा दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि बिथांमोन, बेरगाव दखरा एबसु आरो खाग्राबारि दखरा एबसु लोगोसे बे ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो जथायै बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। 1 एप्रिलनिफ्राय 5 एप्रिलसिम सानबानि हाबाफारि लानानै नै भेरगाव दखरा एबसुनि बानजायनायाव मोनसे मावबादा जाखांलांबाय। दा मावबादाखौ लोब्बा लाखिनानै दिनै गेवलां मेलखौ खुंनाय जादों। बे गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' सुबुंफोरखौनो मोनसे रादाब हिसाबै होनो नागिरदों। मानोना बर'फोरनि जि बैसागो मेथाइ खननाय, बे बैसागो मेथाइ खननायानो गेजेनलांगासिनो दङ। बे गेजेनलांनायखौ नोजोर होनानै जोङो भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोनथामजों जथायै मोनसे मावबादा लानाय जादों। बे मावबादा लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जाहाथे लांनो नागिरनाय बे बर'नि बैसागो मेथाइफोरखौ जोङो मोनसे गोरोबहोनाय, मोनसे फर्माव लाबोनाय आरो बेजों लोगोसे बैसागो मेथाइ खननायाव बर'नि दामजुमुफोरखौ गारनानै गुबुन गुबुन दामजुमुखौ बाहायनायखौ होबथानाय आरो बेजों लोगोसे बैसागोआव खननाय मेथाइफोरनि जि बे बिथिंफोरखौ बेयाव मोनसे फर्माव लाबोनाय, बेनो थांखि। भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जा बर'फोरनि गेजेराव जोङो बैसागो देंखोमुनि सायाव बैसागो मेथाइ, बैसागो मोसानाय आरो बैसागो मोसानायाव बाहायनाय आगजु दामजुमु बाहायनायनि सायाव जोङो सेथि खेबनि थाखाय जोङो बेवहाय सानबानि मावबादा जोङो खुंदों आरो बे मावबादाया दिनै जोबथा फोरबो एबा क्लजिं सेरेमनि। बेवहाय जोङो सानब्रैयाव जोंनि बैसागो मेथाइफोरखौ जोङो देहेगाव जोङो खोख्लैनो नाजादों। जोङो ददेरे देहेगाव 6 बिसान, बिनि उनावहाय जोङो 2 बोखावथि, मोनफ्रोमबो बोखावथियाव 3 बिसान, 1 खब 1 गाराव खालामनानै जोंनि मोसानायफोरखौ जों खालामबाय। बेनि अनगायै जों बे मावबादानि गेजेरजों जोङो बैसागो सिख्लाफोराल' मोनसे हानजा हिसाबै मोसानो हानाय बेबायदि मोनसे जोङो बे वर्कशपनि गेजेरजों जों खालामदों। बेनि उनावहाय जोङो सेंग्रा सासे सिख्ला सासे अर्थात जावजा मोसानाय बेबायदि खालामदों। बेनि उनाव जोङो दोलो मोसानाय, बे दोलो मोसानायावहाय जोंहा सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो जोंहा मोसानो हायो, बे बुस्थुखौबो जोङो खालामदों। दा जोंनि बे वर्कशपनि थांखिया बेनो जाहाथे बायदि बायदि जोंनि बर'फोरनि माहारियारि आफादफोरा बैसागो फोरबो खुङो। दा बे बैसागो फोरबो खुंनायावहाय जोङो बैसागो मोसानायनि सायाव बादायलायनाय लायो। दा बे बादायलायनायाव जोंहा माखौ जोङो बिजिरगोन, माबायदि बे बैसागो रंजाथाइ फोरबो खुंनायफोराव जोङो माबायदि मोसानो नांसिगोन, बेखौ जोङो जों 3 जिल्लाजों रायलायना बे वर्कशपनि गेजेरजों जोङो मेसेज होनो नागिरदों। दा जोंहा गेवलां बैसागो मोसानाय होननानै बुंदों। दा गेवलां बैसागो मोसानायावहाय जोङो जोंनि गोदोनि जोंनि न'खराव बैसागो मागियोब्ला जोङो जा मोसायो, बे मोसानायफोरखौनो जोङो जास्ट एसे नटेसननि गेजेरजों जों फोसाबनानै देहेगाव लांनानै जोङो बेखौ जों बे वर्कशपनि गेजेरजों जोङो फोसाबनाय जादों। दा बेखौनो जोङो मेसेज होनो सानदों जाहाथे जोंनि
माहारियारि आफादफोरा बैसागो फोरबो मोनफायगासिनो दङ बेखौ खुंगोन जों जा फोसाबथाय नोजोरजों जोङो खालामदों बेखौ एसे नोजोर होयो बेखौ जोंनिफ्राय खावलायनो थागोन आरो सरासनस्रायै जों नुदों बैसागो मेथाइ होनोब्ला सेंग्रा सिख्लाखौ लानानै गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय दा बेयाव सुबुं सोदोमस्रिनि खोथा हाबनानै थाबाय खिन्थु जों नुबाय दिनै वेस्टार्न कालचारफोरासो दिनै साग्लोबसारनायखौ जों नुदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? दा बेखौहाय जोङो दुखु गोनां खोथा बियो एक्सुवेलि दाहाय खिन्थु जों वेस्टार्न कालचार होनना बुङोब्लाबो थेवब्लाबो जोंनि बर'फोरा खिन्थु गोदो एसे खाम सिफुङा एसे गोजानाव थायोमोन आरो सेंग्रा सिख्लाफ्रा खिन्थु आथिखालाव एसे फैनायखौ नुबोदों आरो दा जोंनि थाखाय बेयो बाख्नायथाव मोजां खोथा खिन्थु गोदो गेजेर ससेयाव जोंहा बे सेंग्रा सिख्लाफ्रा जोंहा मोसानाय रंजानायफ्राव एसे दोरोदलांदोंमोन आरो खिन्थु आथिखालाव दुलाराय बर' हारिमु आफादनि नाजानायाव आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि नाजानायाव आथिखालाव एसे सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि दा जोङो खावलायदों जाहाथे बयबो बर'फोरनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे जोंनि दोरोङारिखौ फोथांना लाखियो बेखौ जों खावलायगोन आरोखि दाहाय जों बेखौनो बुंनांगोन दा बर'नि दोरोङारि दामजुमु होननानै बुङोब्ला जोंहा खाम सिफुं जथा दा खाम सिफुं जथाजोंसो जोंनि बैसागोनि देंखोनि देहेगा जाखाथारो आरोखि दा नंखायनो बेवहाय जोङो बै बक्सनि मेथाइजों बा नोंथांमोना बुंनाय बायदि हयथ' बियोखौ जोङो मोजां नुहराखै आरोखि दा नंखायनो जोंनिफ्राय खावलायदों जाहाथे बयबो सेरजा सिफुं खाम लानानै मोसालायो बेखौ जोंनिफ्राय खावलायदों आरो जिहेथु जोंनि सिगांनिफ्रायनो जोंनियाव फैखानाय देंखोमु दामजुमुनि जा आगजु होननानै बुङोबा जोंहा खाम सिफुं दंखायो आरोखि दा बेखौनो बाहायनो थाखाय जों खावलायदों जाहाथे बयबो बोसोरनि आगुदान बा बोथोरनि रानि बैसागो बोथोरखौ बरायनायजों लोगोसे बयबो जाहाथे जोंनि जा माहारियारि फोरबो बर'फोरनि बेवहाय जाहाथे सेंग्राफोरा बयबो गावनि गान-जोम बर'नि गामसा आर'नाइ गाननानै जाहाथे बैसागोनि जा जों मोनसे नटेसननि गेजेरजों जों बैसागो फोसाबथाय जों खालामबाय दा बेबायदिनो जाहाथे बयबो मोसालायगोन बेखौ जोङो खावलायदों दा सेंग्रा सिख्लाफोरखौ जों खावलायदों जाहाथे बयबो बैसागो आन्था नङा जोंनि दोरोङारि दामजुमुफोरखौ दामनो सोलोंनायजों लोगोसे जोंनि दोरोङारि मोसानायफोरखौ जाहाथे बयबो सोलोङो बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय आरोखि बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।